आंखौ फाग्लि बायदि मोजां मोनो। आं नोंखौ नुबोलानो खुदै गयो। आं नोंखौ फाग्लि बायदि लुगैसोयो। आं नोंखौ नुबोलानो जानो लुगैयो। ए बांगाल, अमा बेदर दाजासै नों। अमा बेदर जायै जायै मानसियानो बुगाजोब्बाय। सिख्ला बैसोआवनो एसेबां बेदर जाबालाय सोर सेंग्राया फसायनांगौ जाखो नोंखौलाय? बेदर जासुलि होनना, मोदोम बुगालि होनना नोंखौ बयबो गिगोनसो। जाहोनो हानाय नङा, फिसिनो हानाय नङा होननानै नोंखौ हाबा लायालासिनो खारगोनसो। अब्ला नों मा खालामगोन? इयो इयो, अब्ला नों सोरखौ लागोन? इयो इयो, थाङै थुङै थाङै थुङै बुरै नों थालिर बिफां गायजायोब्ला अब्ला आंनि खोमाखौ हास'नानै ला। थाङै थुङै थाङै थुङै खेंख्रा खेंख्रि गेदा गेदि बारस'ला बारस'लि नों आंनि मोदोमावनो फैयो आरो ना अमा राजा। आंनि मोदोमखौबा मा दाय जायो बेहा? है, नोंखौ अननानैसो बुङोब्रा। बे सिख्ला बैसोआवनो इसेबां लोदे दै जाबालाय सोर फसायनांगौ जाखोब्रा? ओइ अमा राजा, आंनि मोदोम आंनावसो दं, नोंनावथ' गैयाना। नोंहालाय मा खस्थ' जाफादों आंनि मोदोमखौ नुनानै? लोदोदो गाहे गुहे बुहे बुहा नुयोलै, बेनिखायनो बुंदोंब्रा। साला नोंसोरबायदि लोदोआ अट'फोराव, बासफोराव, हा ट्रेनफोराव बिराद जायगा लायोलै, बेनिखायनो बुंदों आं। आं खालामना लानो होननानै लादों नामा हो? लोदोबाबो मानसि, हामख्रेंबाबो मानसि, इसोरासो दानानै हरदों, मिथिबाय? इसोरा दाना हरदों होननानै जोथोन गैया मा गैया बेबायदि दुमसाव साव थामफेर फेर बिदि लाबाय थानोसै नों मोदोमखौ। हा सोबबागासिनो सोबबानानै खदाल हाथाइखौ बारग' होजोबगोन आं। अमा राजा, मा जादों नोंहा हो? आंखौसो थाङै थुङै मा मोनफैखो नोंलाय? हो, मोदोम गिदिर मोदोम फिसा होननानै जि बासिबाय थायो। आयौ आयौ आयौ! ए दंफाव लोदो बुसाव, लोदो नालाय लोदो होनदोंब्रा। हामख्रेंबा हामख्रें बुंगौमोन आं, समायनाबा समायना होननानै बुंगौमोन ना। सैथो खोथाखौसो बुंदों दा। सैथो खोथा बुंनायावनो इसिबां रागा रागालै। दानो अमाखौनो मासे हमना लांगोनलै। बा, अमायाबो जिबायदि बुरजालै दुमफाव, गाव बायदि गोजाथार अमायाबो। ओइ दुमफाव, मासे हरलाय आंनो। दुमफाव, दे अमाया हरदो। ए माथो हाफांगालिसो, नोंनोलाय मानो अमा नांगौ जालायखो? दुमफावनो अमा आदि लांफैदों आरोहाय आंहा दुमफावजों रायलायखांखाबाय। बा दुमफाव, बिराद मोजां खामानि मावदों माथो, अमा फिसिनानै अमा आदिबो होलायनाय। बरिया बरिया। ओइ दाउस्रि देलाय, नोंबो अमा आदि लांदो दुमफावनिफ्राय। गोसो गोरबोआव दुखुनि थफ्ला खानानै बोरै आं अमा आदि फिसिनो हानो दे? मा माथो जालायखो नोंहालाय दाउस्रि देलाय? सन्थलाया सोमस्रिखौ हाबा खालामनायनि दुखुलै। आंबो दुखु आरो। दाउस्रि देलाय, सन्थलाखौ मोनैनि दुखु जादों नों? औ, मोजांसो जादों सन्थलाखौ मोनिया, नङाबा जौ लोंनानै नोंखौ बुबायसो थागौमोन बियो, मिथिबाय? जौ लोंना फैनानै गामिनिफ्राय अबेबा हाथाय बाजारनिफ्राय जौ लोंना फैनानै हरनि 10था 11थासोआव फैनानै नोंखौ दुम दुम दाम दाम माइ सौनाय बायदिसो गायहेन, मा होनना बुङोमोन बिदिखौलाय, दिंखि सौनायफोर बायदिसो नोंखौ सौफैगौमोन बियो जुमाय लोंना लानानै। नै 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 नै, हाफांनाबाथाय बिराद सिगिखायो सिख्लाफोरखौ। बे हाफांनि थाखायनो माखासे सिख्लाफ्रा हाबा जायालासिनो थासिगोन बायदि मोनबाय आं। आं नंगौखौसो बुंदों दा। जानला मानला गोसथोदों होननानै थांब्रबलाबायबानो जायो नामाहाय? हाबा जाखांनानै बेसेबां बिबान थायो, बिनि सायाव हौवाया जौ फाग्ला जादों हामद्रायबाय आरो बुजाफैबाय थादो आरो हौवाजों। मा नोंना नाजिब दा नोंखौ बुयो आरो? ओइ, जुमाय फेनायफोराबो बुहुत केटेगरि थायो, मिथिबाय? मा केटेगरिलै? आं हौवा जानानै आंनो मिथिबावा, देलाय खोन्थालाय। खायसे खायसे हौवासाफोरा जौ फेबाथाय बिराद थगायसुला जायो, मिथिबाय? थगायनानै मानसिफोरखौ फन हरग्रावलाबायसिगोन, बायदिसिना खोथा खोन्थासिगोन, गोदै गोदै रायलायफ्लासिगोन, गाव मा मावदों मावाखै जि थगायसिगोन, जि फन रायलायसिगोन, जायखौनो बेखौनो फन हरनानै दादागिरि खालामहरसिगोन, एकदमबारे रायलायहरलाबायसिगोन, गाव मा रायलायदों मा रायलाय फाथाखौनो मोना। आरो खायसेया जौ लोंना फैनानै हिनजावखौ बुफैग्राबो दङ। बे बुफैग्रा मानसियानोथ' जौ गलायाव, हाथाय बाजाराव बेलेग मानसिफोरजों रायजासिगोन, लाजि फोनांजासिगोन, उनाव हिनजावखौसो दुम दुम दाम दाम एकदमबारे बुफैसिगोन, न'आव हर गेजेराव फैनानै दावराव दावसि खालामफैसिगोन। आरो मोनसे खोथा, खायसेया जौ फेबाथाय गुन्दा जायो, गुन्दा। आइला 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 आइला, सिख्ला समाव गासैबो सेंग्राजोंनो गोसो थोलायदोंमोन नामाब्रा नोंलाय? जेसेबां जौ लोंग्रा दङ बिसोरखौनो गोसो थोजोबोमोन नामाब्रा? जानला मानला खोथा बुंनाङा नोङो। आंनि लोगोफोरनि बयफ्रेन्डफोरखौनो मिन्थियो आरो खायसेना जौ फाग्ला दङ, खायसेना हिनजाव बुफैग्रा दङ, खायसेना थगायसुला दङ, बेफोरबायदिनो दङ आरो गुन्दाफोरबो दङमोन आरोहाय बयफ्रेन्डफोरा। ओइ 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 दंफाव दाउस्रि देलाय, बाथो हाफांनि खोथाखौ लानाय माने हाब्रुआव आगान होनाय। आं हले बुंखादोंहाय, हाबा जाना लाबाथाय दिगदारसो जाखायो, लाइफआनो बरबादसो। ना गोसोबादि फन रायलायनो मोनो, ना गोसोबायदि मबाइल थुनो मोनो, मोना जेबो खालामनो हाया गोसोबायदि। जाबाय, खोनासंला आं बेफोरखौ। जायखिजाया अमाखौ माला लाङो? दानो लांनोसै, मानो लांखागोन आं। ए जागोन। ओइ, आंनो मासेवलाय, हांग्रि मोनदिया फिसिथों। नांगौ जायोबा हांग्रि मोनदिया बिफैदों, थेवबो नोंनो हरा आं। साला दंफाव लोदो बुसाव। ओइ थौ दाउस्रि देलाय, थांसै। बहाबाफोरसो लाइन मारिनो थाङाखैथ' बिसोर सानैया? ओइ बाद। खोनादों बे अमा राजा खर' गुदुंनि खोथाफोरखौ। नै खौ नायदो, माबे मोनसेखौ होलां। नै बे मानैखौनो लांगोन, एसे गिदिर गिदिरसिन नुनायखौ। दे जागोन दे, अब्लालाय आंबो थांनोसै। ओमफ्राय नोंलाय नारजि बुदांलानि न'आव दंना नोंसा आइ आफामोननि न'आव दं? आं न'आवनो दङ। दे दे, अब्लालाय दाहाय लांफैदो होमबा अमा। औ जागोन दे। ददेरे, फिसाफोरखौ लादो आरो गन्द्रायाव हाबहैदो दे ददेरे। आसलथे सोरो सोरखौ मोजां मोनमारोब्रा? सोरो सोरनि थार लाब्रा? आं फाग्ला जामारसिगोन खोमालै, आं फाग्ला जामारसिगोन। बांद्राय बेफोर खोथाखौ सानै सानै आं फाग्ला जामारसिगोन। आयु बाला। गोलैथारसिगौमोन आंहासो। होगार थफिराम आखाया। ओइ, गलथिसे मिस्टेक, नुवाखैमोनलै आङो। हा, नुलायलाय माथो सानै सानै फैदोंमोन नोंलाय? बेनोथ'लै दुमफाव, फाग्ला जाबाय आं फाग्ला। आरो नोंहालाय मा जालायखो? ओइ, अमा राजा, सन्थला, हांग्रिमोनदि, दाउस्रि देलाय, बिसोरनि खोथाखौ साननानै फाग्ला जाबाय आं। हा, मा जालायखो बिसोरहालाय? मा जानांगौनो, हनै सोरनिबा हिनजावखौ सोरबायासो हाबा खालामबाय, सोरबाया सोरनिबा हिनजावखौ हाबा खालामबाय। बेफोरखौ नुनानैनो खर' गुदुं जादों आंना, खर'आ गुदुं जाजोब्बाय आंना। मालायखौलाय मानो नोजोर होबाय थादों? नोंहाबो हाबा खालामनो हाया आरो? बेनोथ'लै, जोंहा सासे आब' दङलै, सासेल' नङा, सानैयानो दङ। सासेखौथ' आं खोन्थानो लाजिनानै खोन्थाया, सासेयाबो हाबा जायाखै आरो सासे एसे सिख्लाहाङाबो दाबो हाबा जायाखै। बिसोर सानैखौ हरनो हाबानो आं हाबा जासिगोन। होमबालाय मानोथो हाबा होआखै? बिगुमै नागिरना। आब' गेदेरा एसे बुरै दबबायलै। बुरैनि बोराय नागिरना होदो आरोहाय। ओइ, नोंलाय मा मिथिगौलै दुमफाव, आंनि आब'मोना बेसे बुरै बुरै। मालाबा जोंहा न'आव थांनानै नायहैदो नोङो। जागोन दे। हेलो दादी जामाओ, किधर है तुम? हाँ, किधर है? अभी तक आया भी नहीं। हम तुमको कब से इंतजार कर रही हूँ और तू आया भी नहीं। मुझे नहीं मालूम तुम कितने देर में आओगी, बस तुम जल्दी आना, जल्दी आओ। उड़ के आओ, पैदल चल के आओ, हेलीकॉप्टर से आओ, तेरा मर्जी, बस जल्दी आना। बाल बांगाल बोराय दारि जामावा दाबो मोनफैला। हेलो हांग्रीमंदी जी। अच्छा दारी जामो, इतना देर काय को लगा? बस तुमको मिलने आना था, इसलिए थोड़ा सा साज धज के आया। ये लो फ्लावर। देखो दारी जामो, मैं एक शादीशुदा औरत हूँ और तुम हमसे लाइन मत मारना। शादीशुदा तो हम भी हैं, तो क्या हुआ? हम शादी कर लेंगे फिर से। देखो दारी जामो, हम अच्छे से समझाने आया। मेरा पति है, हम पति को प्यार करती हूँ और मेरा बच्चा भी है। तुम हमको मैसेज मत करना, कॉल मत करना। पहले तो तुम हमसे बहुत प्यार करते थे, मेरे प्यार में अंधी हो गई थी। अब क्या हुआ? पति कहाँ से आ गया? देखो दारी जामाओ, हमारा तो मेरा पति है, पति था और हमेशा रहेगा। बस मैं थोड़ा सा नाराज था, थोड़ा सा गुस्सा था मेरा पति को, इसलिए तुमसे लाइन मार रहा था। मैं गुस्सा था पति के ऊपर, इसलिए तुमसे बात कर रहा था, लेकिन अब तुमको प्यार नहीं करता, अभी भी नहीं करूंगी। जाओ तुम यहाँ से। क्या कहा हंगरी मंदी? तुमने जो सुना वही मैंने कहा। मैं तुमको प्यार नहीं करती दारी जामाओ, तुमको मैं नफरत करती, नफरत। अच्छा, तुम टाइम पास के लिए हमसे बात किया था। बहुत खराब काम किया तुम हंगरी मंदी, मेरा दिल के साथ खिलवाड़ किया तुम। दारी जमाओ, मेरा गलती था, हम तुमसे बात किया ना, वो गलती था, इसलिए गलती सुधारने आया। तुम हमको मैसेज नहीं करना, हम तुमको नहीं करेगा। जाओ, नहीं तो पुलिस बुलाएगा हम। वाह, बोरो लड़की लोग भी आजकल बहुत स्मार्ट होने लग गया। हाँ, होना तो पड़ेगा ना, कितना दिन अंगी होके बैठेगा? हाँ, अभी हम अंगी नहीं है, जम्बी नहीं है। जाओ। ठीक है, जाता हूँ, देख लूंगा तुमको। जाओ जाओ, देखो देखो, आंखों को झूला झूला देखा है तो साफा करो, पानी धो और फिर से देखो। जाओ जाओ। बर' हिनजाव नांगौ बिसोरनो।